खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन अनसुला दैमारि फेसबुक पेजआवहाय मोनसे भिडिअ हगारदों आं अन्नानै बेखौ शेयार खालामनानै होयोब्ला मोजां जागोन। दाबो आं बुंगोन एनडिएफबि आफादनि सावसुब होननानै बुङो बि सावसुब अरिजिनेल मुंखौ आं मिथि रोङा मानसिया अदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बियो हाबा खालामदोंमोन एनएलएफटि आफादनिनो सुबुंनि फिसाजोखौ बिनि बिफाया बिहावाबो रुंसारि जालांबाय दा बिनि फिसाजोआ गथ'आ देरबाय ओमफ्राय दा सावसुबनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनजों सावरायलायनो गोसो बा सोमोन्दो न'खरनि रिलेसन सोमोन्दोखौ लाखिनो गोसो जानानै दङ मानसिया जाय सावसुबनि फिसाजोआ दिनै कलेजाव हाबबाय बे हिसाबै बुजिबाय बियो आंजों कन्टेक्टआव थायो बिसोरो रायलायहरो अन्नानै नैबे मोनसे भिडिअखौ शेयार खालामजानोखौ आं लुबैदों मानोना आंनि थाखाय दा खालाम नैबे सासे गथ'नि थाखाय बा न'खरनि सावसुबनि बिफानि भाइ बाहागि बिदा फंबाय सावसुबनि बिदा फंबाय बा बिब' बिनानाव बेफोरजों कन्टेक्ट खालामना सावरायलायनो गोसो गेजेरावबो आं सम सम बिदिनो मालाबा माबा मोनसे आंनिफ्राय जा हायो हरो आरो लोगोसे एनडिएफबि आफादनिनो जायखौ बुङो एन दान सोरां गेजेराव एसे एनै माबा मोनसे बिथाङाबो सहाय खालामहरदोंमोन जेब्ला गथ'आ फरायफुबाय थानाय क्लास 8, 9 बे समाव फरायफुबाय थानाय बे समाव एन दान सोराङाबो सहाय हरदोंमोन एसे एनै जाखिनि हायो गावनि थानायनिफ्राय आंनिफ्रायबो जाखिनि हायो खालामहरबाय थानाय जादोंमोन थिग बिथांमोनाबो न'खरनिया 5 लाख जिहेतु अनसुंथाइ बा इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय फोसावनायमोन ना बेखौ मोनदोंना मोनाखै बेखौ खबर मोननो लुबैदों न'खरनि मानसिफ्रा आरो बे थाखा फैसा गिदिर बाथ्रा नङा होननानै आं न'खरनि मानसिजों मोनसे सोमोन्दोखौ लाखिनो जिहेतु मालाबा आं गुवाहाटियाव फरायहैगोन सिन्थाधारा खालामनो गुवाहाटियाव फरायफैनायनि थ' बावहाय फरायफैयोबा न'आ खाथि जायो बावहाय थांलाय फैलाय गावनि बिफानि राव जिहेतु बियो त्रिपुरायाव थायो रियां भाषासो रायलायो रियांखौ आंबो बारा बुजिस्लाबा ओंखायनो बियो बर' रावखौ रायज्लायनो बा सोलोंनो न'खरनि मानसिजों जिहेतु सावसुबनि न'खरनि मानसिजों सोमोन्दोआ जुदि खाथि थायोब्ला आंनि गोजान थानाय सोमोन्दोआबो मोजां रिलेसनाव थालायगोन सोमोन्दोआ थालायगोन बे हिसाबै न'खरनि मानसिफोरनि बे सावसुबनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो सावसुबनि बिफानि बिबथै बियादै बिमायंनो गासैनि सोरबा सासेनि कन्टेक्ट नाम्बार मोनोब्ला मोजां होननानै बुंदों आं सावरायहरनो होननानै बुंदों जिहेतु आंनि सिगाङाव बुंहरनायलाय आं बेखिनि भिडिअखौ लाबोनाय जादों थ' आं बे चेप्टारखौ दोनथ'नो लुबैदों बे अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आं शेयार खालामजानो लुबैदों थ' आंनि थाखाय दा खालाम बे गथ'नि थाखाय खालामनानै होबानो जाबाय थ' दा सावसुबा रुंसारि जाबाय बेबो इन्डियायावनो बे समाव बोथोरा गाज्रिमोन बिनि थाखाय बे हाबा जाखांनायनि उनावनो इन्डियायावनो फैदोंमोन हयतोबा बे समाव न'आव थांदोंमोन जानांगौ न'आव थांना फैखांनानै बियो बांलादेश सहैफिनासै पर्बतझरायावनो बियो रुंसारि जादों थ' आं बे चेप्टारखौ दोनथ'नो सानदों बाथ्राया जाहैबाय मा नैबे मोनसे भिडिअ नैबे मोनसे सावगारि बेयो जाहैबाय म्यानमार केम्पनि देहा थिग नङा बिराद उइक जानानै दङ म्यानमार केम्पनि थ' बे फट' सावगारिखौ होनायाव गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरदों जेब्ला म्यानमार केम्प गोदान बानायजेनो माबायदि दुखु दाहाजों सोलिनांगौ थानांगौ जायो जानायाथ' बिराद बिन्दास आराम मोनजायो जानाय मानाय बेफोरो टेनसन गैया नाथाय सोरबा बेक्तिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय हाग्रायाव दिनै मानो थाखाय थाहैनो गोनां जादों दा गोबाङानो गोबां लिरनानै हरो कमेन्टआवहाय फिल्म शुटिं खालामहैदों नामा इनसाल्ट खालामहरो नाथाय बे सावगारियाव बिराद बाथ्रा हाबनानै थायो दिनै नैबे बेक्तिफ्रा बे सावगारियाव थानाय सेबखांजानाय बै बेक्तिफ्रा दिनै म्यानमार केम्प हाग्रायाव ना बिमा दं ना बिफा दं ना
सोरबा दङ मानो थाखाय थाहैदों सोरनि थाखाय थाहैदों नाथाय बेयाव थाहैनायनि रहस्य जाहैबाय एज ए हल बर' जाथिनि थाखायनोथ' थाहैदों दिनै नोंथांमोना बेफोरबायदि लिरनो खाबु मोनामोन दिनै बे बेक्तिफ्रा दिनैहाय बे सुबुंफ्रा दिनैहाय बे सावगारियाव दा जोंनि फेसबुक पेजफोरावहाय गोबाङानो गोबां म्यानमाराव थानानै फैनाय सोरबा बांलादेशआव थानानै फैनाय सावगारिफोरखौ माने रायजो राजाफोरनो एसेब्लाबो खोन्थायो भिडिअ'थ' बै समाव मबाइल लानो मोनखाया नालाय दामि मबाइल मोनहैखाया बै समाव एन्ड्रइड मबाइल सोहैनो मोना केम्पआवनो एन सिरिस नकियानि 75 एन सिरिसनि मबाइल जायफ्रा लादों बेफोर हाई क्वालिटिनि हाई लेभेलनि मानसिफ्रासो लायोमोन नाथाय बै समाव मबाइल फिसा फिसाफोरजोंनो खेबनानै लानाय सावगारि बेफोरखौ मालाबा रायजो राजानो खोन्थायो नाथाय बेयाव खोन्थानायावबो माबा इनसाल्टसो खालाम हरजानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेबो जे बे दिनै जे इनसाल्ट खालामनो मोन्दों बा थाट्टा होनो मोन्दों सोरनि थाखाय बेफोरबायदि होनो मोनफिनखो जेब्ला एनडिएफबिआ जोंनि सुबुंफ्रा एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दङना हाग्रायाव थाहैनायनि सावगारिफोरखौ जुदि हगाराब्ला आरो माखासे भिडिअ फुटेजफोरखौ जुदि हगारामोनब्ला बै बेक्तिफ्रा बै सुबुंफ्रा माब्लाबाबो बेफोरबायदि सोरखौबा बा आंथ' सोरनिबा पेजफोरखौ नायनानै ओरैबायदि नुयो माने इनसाल्टल' खालामहरो होनबा जोंनि एनडिएफबिनि नांनाय बा सोरनिबा बिएलटिनि नांनायानो होन बा सोरबा एबसुनि नांनायानो होन बेफोरो नंखायसोमोन नामा दिनै सोरबा एबसुआनो होन सोरबा बिएलटिआनो होन सोरबा एनडिएफबिआनो होन बिसोर जुदि दावहा नाङामोनबा एबसुआबो जुदि लामायाव सोमावसारामोनबा होसिख्रावनाय हाबाफारि लायामोनबा दिनै बिएलटिआबो जुदि हाथियार लानानै नाङामोनबा नों सुबुङा नों बेक्तिया बेफोरबायदि फुट्टानि बाथ्राखौ बुंनो मोननाय नङामोन दावहाया मा जिनिस नोंनि ब्रेनाव थैनोबो हाबाखै आरो सोरबाया बुंदों दावहा नांफिननांगौ गोरलै बाथ्रा नङा बेफोरो आरो नोंनि आखायावनो सुथुराखौ नोंनि पकेटावनो दिनैनि दिनाव नोंनि पकेटाव नोंनि गान्दुआव नोंनि लंपेन्ट सिपियावनो सोनानै लाजोबो दंजोबो गावबा गावनो सुथुरजोब सुथुरखौ गावबा गावनो बुथुमजोबनानै लायो बेफोरबायदि खोथाखौ माब्लाबाबो सिन्था खालामजाया बा साननायनि सम गैला दा आरो बेफोरबायदि नांफिननायनि बा नांनो हाफिनगोन आं माब्लाबाबो सानाखै आरो हागोन बेफोरबायदि जे आरोबाव सोमावसारफिननो हागोन दानि जिहेतु बोथोर बेखौ नायनानैसो बुंदों ओंखायनो आं बुंदों सोरबाया मा बुङो बुंथों नांजाया बुंलांबाय थाथों नाथाय बे बेक्तिया इनसाल्ट खालामो माबायदि सोरबा सासे लिडारनि उन थाफानो मोननायाबो बे जोंनि दावहा नांनाय बा जोंनि सोमावसारनाय बा एबसुनि बै समाव राजा लामा गाथेनाय उखैहाबनानै थानायनि उननि थाखायसो बिथांमोना सोरबा लिडारनि खिबु उनाव थानो मोन्दों होननानै आं सानो लिडारनि खिबु उन बिनि साथा हमनानै होनाय सोरबा लिडारनि साथा हमना होनाय सोरनिबा लिडारनि गारि फुगारना होनाय सोरनिबा लिडारनि गेट खेंनानै होनाय बेफोर सोरनि थाखाय मोन्दों सोरबाया बिमा बिफाखौ नागारनानै हाग्रायाव दिनै बेसेबांबा बोसोर थानानै गावनि बिमा बिफा नागारनानै दिनै हाग्रा गेजेराव थानानै थाखायसो दिनै बे फिथाइखौ सोरनिबा लिडारनि खिबु उन थाफानो मोननाय सोरनिबा लिडारनि गारि फुगारनो मोननाय सोरनिबा लिडारनि न' गेट खेंना होनो मोननाय सोरनिबा लिडारनि गथ'फोरखौ दिनै बबेबा स्कुलाव दिनै लांलाय लाबोलाय खालामनो मोननाया सोरबा सासे दावहा नांनायनि थाखायसो बे जादों होननानै आं बुंगोन लिडारफोरखौ नाम थांखिनानै बुङोबाथ' दुखु मोनो ओंखायनो लिडार एज ए लिडार ना जाय राजखान्थियावनो था सोरबा सासेयानो था लिडार होननानै बुंदोंथ' बेनावबो थांगोन बेफोर बाथ्राया दिनै सोरबाया दिनै फर्चुनार गारि गाखोनो मोन्दों दिनै सोरबाया दामि गारि सोरनि थाखाय नों आं दिनै सोरबा बर' बिमाया दिनैहाय दुब्लिबारियाव माइ गायनो थांनायाव बुजानायनि थाखाय सोरबाया दिनै
बर' बिफाया बन दाननो थांनायाव गावथारजानायनि थाखायसो नों दिनैहाय सोरबा लिडारनि खिबु उन उन थानो मोनदों। सोरनिबा लिडारनि दिनै सोरनिबा लिडारनि थाखाय नोङो सोरनिबा गारि फुगारनो मोनदों। बे बाथ्राखौ आं बुंगोन दिनैहाय। ओरैनो लिडारनो सोरनिबा खिबु उनाव थानानै बाथ्रा बुंबा जानाय नङा। थ' गोलाव बाथ्रा बुंबावनो सानबावदोंमोन, जिहेतु नैबे मोनसे सावगारियाव माखासे बेक्तिया आं दुखुबो नांदों गोसोआव, माने इनसाल्ट खालामहरनायनिखौ। थ' बे म्यानमार केम्प बानायहैजेननाय सोर थांदोंमोन? बिजनीनि रिमिनलां होननाय रिमिनलां बे बेक्तिया दिनै लिड खालामहैदों केम्प बानायहैनायावहाय। आरो बे केम्पखौ सावरायहैजेननाय, खालामहैजेननाया, थाजेनहैजेननाया सोर? आंल' नङा, आंजों लोगोसे नैबे चिरां जिल्लानि सावगारिखौ होनानै दोनदों। बियो दिनै मुंख्लं जालांबाय, सावगारि होनानै दोनदों। आरो बे बेक्तिया दिनैसिमबो थाबाय थानायमोनबा, आंनि मोनसे फोथायनाय, रन्जन दैमारि सारा गावनि मोनसे गोरा खालामबावनो हागौमोन होननानै आं सानदों। नाथाय बियो खाफाल गाज्रि होननांगोन। बांलादेशनिफ्राय इन्डियाआव फैदोंमोन। जेब्ला रन्जन दैमारि सारा हमजाखाङो अब्लानि समाव मेघालयआव सफैनायाव बियो सुथुरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादों। बेफोर बेक्तिफोरखौ सोर गोसोखांगोन दा? बे बेक्तिया नागालेण्ड थां, मणिपुर थां, मिज'राम थां, ओरैबायदि लोगो दं। मिज'रामाव जेराव थांगोन बावहायनो दान्दिसेनि उनावनो लोगो सासे मोनगोन। डिमापुराव जेब्ला जों बांलादेशनिफ्राय डिमापुराव फैदोंमोन, मोनसे मणिपुरि हटेल दङ। बे मणिपुरि हटेलनिफ्राय ओंखाम जाखांनानैल'नो जोङो ओंखारदों। लगालग बिजों ओंखाम ओंखारनाय लगे लगेनो बिनि लोगोआ लोगो मोनदों। जों सावरायहैदों। आरो बियो सोरनि दैदेननायाव? सार रन्जन दैमारिनि दैदेननायाव जोङो म्यानमार केम्पखौ जों सावरायहैजेनदों। बिनि उनाव रिमिनलांमोन थांदों केम्प बानायहैजेननाय, गिबि केम्प बानायहैजेननाय रिमिनलांमोननि बे सावगारिखौ सिबाय बियो होदोंमोन। नाथाय बेवहाय इनसाल्ट खालामलायनाय मानाय, नों इनसाल्ट खालामनो मोनदों दिनैहाय सोरबा सासे। जों दिनै बेफोरबायदि खालामामोनबा नोंसोरबो बेफोरबायदि इनसाल्ट खालामनायनि बा थाट्टा होनायनि बा माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि हायामोन। आरो बेफोरबायदि लिरनो माबायदि समायो नोंसोरो? अकात गैया नोंसोरो बेफोरबायदि लिरनायनि थाखाय। अकात गैया नोंसोर सोरबाफोर बायदि बे बेक्ति बायदि। रिमिनलाङा न'खराव मा दं मा गैया? गावनि सावगारिखौ दिनै हगारदों। बेसेबांबा गोजाम सावगारि दिनै रायजो राजानो एसेब्लाबो फोरमायदों, खोन्थादों। दिनै एनडिएफबिनि जाय बेक्तिफोरा फट' खेबनानै लाबोनाय सावगारिफोर, म्यानमार बायदियाव माइ गायनानै जायोमोन। नोंसोरो दिनै बेफोरबायदि माइ गायना जाहैनांनो हागोन दा, जायफोर इनसाल्ट खालामो। थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानबावदोंमोन, गोलाव खोथा बुंबावनो सानदोंमोन, नाथाय हायासै। माखासे बाथ्राफ्रा बावनो सानदोंमोन, नाथाय गोबां खोथा साननानै आं बेखिनि बाथ्राखौ दोनथ'बाय। थ' गाज्रि बाथ्रा बुंदोंबा, गाज्रि खोथा सोदोब बुंफ्लांदोंबा गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।